बैसागु मोनदों आंनि गोसोआ आगै बैसागु मोनदों आंनि गोसोआ लागाव बैसागु ओइ स्कुइडार बाबु ओइ स्कुइडार बाबु ओइ आं सावखिदार नङा होमबालाय सोरथो अरे जाम्बा दारगासो बियो दारगा अ दारगा सार सरि निमाहा होदो सार निमाहा होदो मोनथियामोन नालाय गलती मिस्टेक हो गया होनलायनायसो जानोसै आं माबा सोंनो नागिरदोंमोन सार आं माला गगोन जेलनिफ्राय भगबानसो मोनथिसिगौ नोंनि गगोनखौ भगबानालाय माहायथो मोनथिनांगौ जाखो गावनो जोबनानै भगबानखौसो दाय होदों होमबालाय सिरि थाबाय था बेयावनो ओमफ्राय सार ओंखामा माला मोनजागोन दानो मोनजागोन ए लाबोदो होमबालाय जानोसै ओंखाम उखैनाया हामथारला आं ओरैनोबा आं लाबोगोन नामा होमबालाय सोरथो लाबोगोन अरे बाबु दारगा सारा लाबोआ होमबालाय सोरथो लाबोगोन दायो हावालदार फैबासो नोंखौ लांगोन जाम्बा होमबासो ओंखामखौ मोनजागोन नों आच्छा बिदिसो होमबा आंहालाय दारगा बाबुखौसो लायगोन सानदोंमोन लायनानै आंखौ दौगोन खोमा सानलायदोंमोन औ आं नोम्फानि दाहोनासो ना ओइ सार बिफानिसिम दाथांलै नोंथाङा आंखौ सिनायाखै आं मा खालामनो हायो दे मा खालामनो हागोन नोङो मा खालामनो हागोन ओरैनो सिङाव हाबाखै सार बुंगोन आं नोंनि नोम्फाखौ मा खालामनो हागोन नोंलाय बेनो बे सिङावनो जिरायनानै बैसागु मोसाबाय थानोसै लागाव बैसागु आं जुदि बाहेरायाव मोनबा सारनि आथिंखौ हमनानै रुजुनायगौमोन आं ओइ मा बुंदों नोङो आरे नङा सार इट्स जकिं सिखावनि सालाया खान्दा खावलानि बाथ्राया फकरुद्दिन आदा लागाव बैसागु ओइ ओरै फैलाय हा नों खर' गाज्रि क्रेकस नामा नों जोंनि दारगा सारखौ सिनायाखै जाम्बा देंगेरस बियो खेबसेनो सेटेप खालामग्रासो बियो बेखायनो मोजां रायलायनांगौ थै बेलाय मा खालामनो हानोसै बेखौनो गिबाय सार मासेबां असेब मानसि बेलाय बेखौ थिक खालामनो नामा सार नायलाय सोरबायदि मानसिया आंखौ थिक खालामनो नागिरदों फकरुद्दिनासो आंखौ थिक खालामनो नागिरबावदों फकरुद्दिन औ नोंनि नामा दिनैनिफ्राय फकरुद्दिनसो ओइ फकरुद्दिन थोद भाई मा खालामनानै फैया नोंलाय जेल जानांलायनाय आरे भाई मा होनबावनो दा सोंसै बेखौ दे होमबालाय माने सोंदो दे सोंबाय जेब्ला आं आंनि बाइकजों स्कुलनिफ्राय न'आव फारसे दावबायो अब्ला आंनि स्पिडा 100मोन थिग बे समावनो सोर सैमानि अमा खानाय अमायाबो गिदिरथारमोन आंहाबो स्पिड अमायाबो स्पिड बारस'बाय दाना सानैजों ग्राव मा जाखो नोंथ' उरायबाय जानो हागौ अमाजों सौदावनानै नोंफा होन नों आं अमाजों सौदावनाय लोगो लोगोनो अमाया बेसेबांबा गोजानाव दुद्रुनानै फिलिपिलि गारिजों ग्राव दाना अमाया थैबाय आरो फिलिपिलि गारियाबो बेलथायबाय दाना जाबाय लागाव बैसागु होबाय दानाबा सानैजों आंखौसो केस अमा मालिकजों फिलिपिलि ड्राइभारजों आंलायनो अभार स्पिड दा बिनिखायनो नै जरा फान्थाया जेलाव लागाव बैसागु अ आच्छा बिदिसो होमबा घटनाया ओमफ्राय ओइ आसोल जोंना दारगा सारा हाबा जादोंना जायाखै जाबाय मानो आच्छा आंहालाय बेखौनो बालन्दा बायदि नुनायखाय सोर राग'ग' नुनायखाय सोंदोंमोन आरो मा बुंदों आरो मा बुंनाय जादों बेलाय सरि सार सरि निमाहा होदो मोजाङै सिरि थानोबा थानाङाबा आखाइ आथिं गासिबो सिफाय जाजोबगोनबो निमाहा सार निमाहा ओमफ्राय दारगा सार बै बोराया नोंसिनि आफा नामा आंनि आफानि फट'खौ आं बेयाव मा खि मोनजानो दोनगोन दे बुंसाय सिनायाखै नामा नों सोर बे आच्छा आंलाय बेखौनो नोंनि बाबासो सानदोंमोन सार बेना बांद्रायबाय बुंनाया लावथिजों खेबबासो इउथुनोसै नामा सार वाह फकरुद्दिनासो आंखौ लागायनो नागिरबावदों आंनि सिख्ला लोगोफ्रा जुदि खोनानांगौबा नों लावखावाय फकरुद्दिन आलु ओइ नों मा बेखौ धमकिसो होदों नामा नङालै सार बिदि नङा नङा दे आं एबारनिफ्राय सिरि थाथारनोसै दाउबो बासिनाय बायदि आंनो खालि जाग्राल' लाबोदो हेगा थांदों थांनानै ओंखाम थुसोनानै फैदो बिनि खुगायाव आरे सार बेबायदि मानसिखौ दोनबाय थायो नामा फैसा लानानै हादारना होदो नङाबा जोंखौसो खर' गाज्रि खालामगोन बियो
आरो बेनोथ' जादोंना खोथाया फैसाखौनो होनो नागिरा बियो। 1 नाम्बार खेब थासाला सार सार खारलांबाय बियो। हा मारै जाय खारख' बेलाय मारै जाय तो बुजाखो नोंलाय हे भगबान। आंखौ आसोलाव हमनानै बुनानै खारलांबाय।